तारमाने आंनिया मेथाया ओरैबायदि एखे नाफाम मोनामगुलायनायसो बे बाजैया बिनानाव सासे दङमोन दा बेखौ आङो नै दिनैनि बे जौस्राङाव मोसाफानो खोब माने खायदा लादोंमोन खिन्थु मोनथाराखसै अमा गोथां बायदि हा दाया आंनि नङा दानिया दाया आंनिसो गोदो आंनि नङा होनै खनबाय थायोमोन आंबो महा दुस्थ'आनलाय मानसिया खिन्थु दाया दानिया आंनिसो जाबाय अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा तारमाने आंनिया मेथाया ओरैबायदि एखे नाफाम मोनामगुलायनायसो दानि बे सेंग्रा सिख्लानिखौ आं हाथारला माने जोङो हाहैला आरो बेबायदि आरो अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा न'आवनो मोजाङै दोन बाजै मोजाङै जोथोनै दोन न'आवनो मोजाङै दोन बाजै मोजाङै जोथोनै दोन सानजौफु समनि सिख्रा बाजै बिरबाय फैयोब्ला साबधानै लांगोन अ बाजै ददेरे नोंना नावखौ ददेरे नोंना नावखौ ददेरे नोंना नावखौ ददेरे नोंना नावखौ अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा बैसागुनि दोंसे मेथाइ अनजालि ददेरेनि अ बाजै नोंना नावनि देग्लाय बैसागुनि दोंसे मेथाइ अनजालि ददेरेनि अ बाजै नोंना नावनि आं मा हांसानि बोसोर गोदाननि अ बाजै आं मा हांसानि बोसोर गोदाननि अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा बैसागु थिलियाव लोगो हमलायनि फै नों दान्दिसे जों मोसानि बैसागु थिलियाव लोगो हमलायनि नंमारगौ नोङो मोजां बियो सैथोमार अ सना नंमारगौ नोङो मोजां बियो सैथोमार
नावा जोबोद मोजां सैथोमा अबाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा न'आवनो मोजाङै दोन बाजै मोजाङै जोथोनै दोन न'आवनो मोजाङै दोन बाजै मोजाङै जोथोनै दोन सानजौफु समनि सिख्रा बाजै बिरबाय फैयोब्ला साबनानै लांगोन बाजै ददेरे नोंना नावखौ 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 भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।